थेंक इउ आर'थि सफैनाबाय थेंक इउ थेंक इउ थेंक इउ स' माच देर थांथासो होबावबायलै बाला आर'थि अट' सालायदों हरिम सफैनाबाय थेंक इउ हाय हेल' दे आंखौ फुल सापर्ट हो नोंसोरखौबो फुरा फुल सापर्ट खालामगोन आङो गल नामा आंनालाय थेंक इउ हरि फंबाय माखासेयाथ' फैखाया नालाय माखासेयाव थांनानै मा लाब लागाव गोनां जाय फैग्रा बेनावसो थांगोन आङो एब्राव दुखु मोनबायलै आंबो एबारनिफ्राय जाय फैयो बेनावसो थांग्रा जानोसै एबाराव आर'थि अन थेंक इउ स' माच हलि फंबाय अन आपल' होना होनि र' आर'थि अन थेंक इउ दिङा सफैनो हाबाय थेंक इउ फंबाय नोंनालाय मानो गाबोब्रा गाबबाय थानो नाङालै गाबबाय थानो नाङा आदै जिउ सना जा बेस्थ'थार जेबो नङा नोंखौ मिथिखायो आरोना जेबो नङा दे फंबाय लाइक दन आदा अके जेबो नङा दे उनाव सफैनो हाबाय हेलौ आंहा दासो नै आंबो बारा गोबाव जाखायाखै आरोना अन दोनसै अके दे आदै जिउ सना जेबो नङा दे फंबाय सना दे नोंखौ मिथिखागौ आरोना मानसि जानानैलाय अहा मावालासे मोनजानो
होनो दुगै हैना लेट जाबाय अके आंबो बारा गोबाव जायाखै दासो होखादों अथ' आं सालायदों जेबो नङा दे जेबो नङा सालायबाय था ओंखाम जानो अन दोनसै अके दे जेबो नङा दोननानै हो दे हलै फंबाय अन थेंकिउ टाइमआ खिथाहरलाय हले खयथायाव होयो नोङो फुंनि समावहाय होयोबा आं हास्लाबनाय नङा दै ओरै उनाव होयोना ओमफ्राय बेनाव फुङाव हाबबा आङो बेलासियाव हाबनाय जानाय नङा आरोना फुङाव टु आवार्स होगोन एबारनिफ्राय बेनाव आरथि अन ओमफ्राय जोंहा सोरां आदा ब्लु खालामलाय आदा अके दे सोर सोर लोगो गैया साब खालामलायो आरोना दे ब्लु होबाय आङो आंहा नोंनि भिडिअ वाच खालामनो होननाया बावनासो दंबावो दे एसे बिजिमोन नालाय आङो दे जेबो नङा दे दाहाय खालामना हरगोन आङो सिन्था दा खालाम जौगाथों अफिसियेल हाय सालथे हेलौ सालथे हेलौ ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ स माच आरथि अन ओमफ्राय नोंखौ र'नो मा खालामनो नागिरखोरा लागाव सौनोसो माबा खालामहरबाय फैलै स्लुइस गेटाव बारायलायनाय बेथाखौ स्लुइस गेटाव बाग्रायलायनाय फै हाबा जाफैया सोरनि हाबाब्रा समायला सोमलानि फिसालानि आदसा हिनजाव लाबाय आरो माला लाबोखोरा आरथि अन माला लाबोखो ओमफ्राय हलि फंबाय अन ओं नो बेंगालराव थांदों होननानै माला सफैखो बेलाय माथो बेंगालरावसो दंहैयो ओमफ्राय राजपुत आ गया हमारा थैंक यू सो मच राजपुत जी हेलो थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया आप लोगों को आपको भी वेलकम मोस्ट वेलकम मेरा लाइव स्ट्रीम में गेदेरथार गाबोन निमन्त्र आजावगोन लागाव होनबालाय बबेनि हिनजावालाय सापर्ट प्लिज सापर्ट उdah जा only on मा होनदों
राजपूत सपोर्ट करो। अच्छा सपोर्ट चाहिए आपको। राजपूत जी मैंने आपको ब्लॉक कर दिया। जो न्यू है तुम आपको इसको उसको पहले सपोर्ट कर दीजिए, वापस रिटर्न मिल जाएगा। पहले आप सपोर्ट कर दीजिए, चिंता मत करना, वापस रिटर्न मिल जाएगा। ओके आं खालामबाय भिडिअ नायगासिनो नोंखौ सोरनिखौ आंखौ ना सोरनिखौ होनदों? सिन्था खालामनाङा आं दा दसे थाना हरगोन आरो ना, दहायखौ बावनानै थादों आङो। ओमफ्राय मबाइलाबो मोनानिफ्रायनो अनलाइन थाबायना एसे रेस्ट होनांगौना, एसे रेस्ट होबाय आङो। मबाइलखौबो अननांगौ जायो, बांद्राय अनलाइन थाबाय थाबाबो माबाया इन्जिना गरम जायोना, ओंखायनो एसे अननांगौबो जायो आरोना। जोंनाथ' दा बिदिनो सोलिबाय थानाय, बे गैयाबाथाय सेस। गुड मर्निं नो यार थे खान्थालगुरिनि लागाव खान्थालगुरिनि माबायदि हिनजाव मोनबोखोलै बेलाय। दाथ' सोलाबनाय नंला, दा हाबायावनो दं नामा नोंसोरलाय? ओमफ्राय बिएन अफिसारजोंसो फैबावो सासे सना आं कमप्लिट लाइक खालामबाय। अके दे I love you Sona, love you too. सपोर्ट करो नो सपोर्ट बिगासिनो, रिटार्न हरा सोर माबा खालामोलाय बेखौ। पहले आप जाना रिटर्न वापस मिल जाएगा, चिंता मत करना। सपोर्ट करो। 566 साल करो। ओके मिल जाएगा। मेरा साथ में ज़्यादा आईडी नहीं है। स्कुल गसिगोन सना अन दोनगोन आं। अके दे जेबो नङा, बेनो जेबो नङा दे। मोजां रानो मोजांबाथ' मोजांसै। महर मोजांखौ नायनानै लाबाबो जारलालै संसार जानांगौआव। सपोर्ट करो रोमात मिल जाएगा सपोर्ट मिल जाएगा।
दे मोनायाव फैदो रा मोनायावल' थांखायो रा आङो र' नायनायनि सोलाबोना सोलाबा मा होनदों मोसाखावनोसै गोदोनि सेंग्रानि हुदाखौ बावबायब्रा आङो दाना आं अट' सालायदोंनो जौगा अफिसियेल सेंग्रानि अबस्थाखौ एसे सोलायनाय बायदि मोनबाय आं थुलुआ मा होनदों जोंना on thank you Roti mainaव join koron मैदेर बिमा थुलु सोरखौबा जेनाव हरथा गारोसो माबायानो मबाइलानो आं खर' सालायदोंनो आरो मा होनदों राजपूत ज्वाइन कर राजपूत जी आपको तुलनी जी ने बुलाया है प्लीज ज्वाइन कर लीजिए वापस रिटर्न मिल जाएगा बा जिटिया आगै सफैनो हादों जोंहा हाय हेलौ जोंना सोरना आं नोंखौ गोसो थोनो लुबैयो सना जौगानो लागावबाय ओरै मा होनदों लाइक डन थिंक सानदिया आगै ओमफ्राय सापर्ट गबाय दे स्कुल गबाय दे सना आं अन अके दे होमबा मा होनदों जौगा अफिसियेल जाना मा होनदों मोदोमा फिसा जागोरदे थुलुनो मा होनदों मिनिबायसो जौगानो जारलासो माथो अन मा होनदों अन दे ओंखाम जादों अके आरथि अन मा होनदों आयु आदा एमावआ सना होनजालायदों माबासो नुफिनजोबबाय आंहाबो आं होखावखागोन हाद्रि खुफुं मोन लागाव आरथि अन जोंहा सोर सफैदोंलाय एसबि ब्लक सफैनो हाबाय दे आदा आं थांथ'नोसै दे ओंखाम जानो आं अके दे जेबो नङा आरथि अन ओमफ्राय रासमि सानजि आपको ज्वाइन कर
राहा आप मोनसे रिटार्न करो दीजिए सानजि आगै नोंखौ साब खालामबाय नै माबायाहाय रिटार्न खालामहरदे मालाबाबो फा फाबानो खामानि मावनाङा दै रिटार्न खालामफिन लानानै मालाबाबो रिटार्न खालामालासिनो थानो नाङा ओमफ्राय थुल' अन थेंकिउ आर'थि अन थेंकिउ स माच दे सालायबाय था आरो नोंहा खामानिखौ खामानि मावबाय था अनल' दोन आरोना दासो जाखो ना माखोरा आं टाइमखौ सोलायबायलै बाल टावार नांयैखायनो एम टाइमखौ सोलायबाय आङो बाल माथो बिदिखौ टाइमबो नाङा
ओद सरि मद होफ्लांदों मद होफ्लांदों र' बावदों आं थांनो ओंखारबाय आरोना आरो गल जानायनि खुनु गोनांथि गैला आरोना न'आवनो जायो गला ओमफ्राय खिन्थु बावलै आं लामा थाबायबा कमेन्ट फराया दै जै कमेन्ट फरायबाय थामायदों आङो फाग्लासो ना संबायदों आब' लागावनो माखौबा जा हरलायबाय दा बार'थि आं माथो सिरि जाखो नै दासो खोनादों खोमा मद होफ्लांदोंलै सरि संबायखागोन उनु आगै आंबो जिउ गोजां खायो लागावबाय बोरो होनो खोनायाखै नामा मा होनदों माला लाइभ होनानै सिरिसो थायो आइ एम सरि मद होफ्लांदों आङो सरि मा होनदों मुद खालाम रायज्लायगासिनो आरो आङो ओमफ्राय जाम्बासो कमेन्ट फराय बाय फरायगासिनो ओमफ्राय मुद थुनांगौ मिथिखायोथ' सिनायखाथारो नोंसोरो मुद होना रायज्लायगासिनो ओमफ्राय अन थेंकिउ मारै बिदि दोनो नों एमावनो है हा हुरनो थुलुआ अन ओमफ्राय मा होनदों बुलायनो नामा एमाव फैलै बेथा ओरै बाराबावलाय नोङो मालाबा साहाखौ बख'ना लाखिगोन नोंखौ अन खालायदों आं अन ओमफ्राय अनजलि सफैना हाय हेलौ ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो होनो माबा अमा बेदरजों लावजों आरोना ओमफ्राय अन ओमफ्राय मा होनदों बेलायथो आं मुद कमेन्ट हरदों सानदों मुद खालामफ्लांदों दै खारबायसो दां ओमफ्राय जे सालायबाय था रथि ओमफ्राय ओमफ्राय अनजलि अन ओमफ्राय मा होनदों आं अमानो आदार हैनोहाय अन अके हैबाय था दे गावबागाव खामानि मारै बुलायनो नामा एमाव फैबाय था अमा आदार लागायबायथाय कमेन्ट जेबो नङा दे अनबो जायो ओमफ्राय आरथि आगै बुलायदो आं भिडिअ लागोन
लागा है आर'थि आंजों हायालै बारला बुरलाव देनजारसो नैबे फंसेबो नांनाय नङानदां आर'थि नांनाय बुनाया आर'थिनि बुनाया आंनाव बुलायनो नामा फैलै औ थुलु बाजै र' बेखौनो मा होनो थगायदों साला होफ्लांदों होनना माबा सरि थगायाखै आं मुद होनायखौनो जेबो खेल गैया आङो उनाव नायफिननानैसो बे थुल' होनफिनाबाथ' नायनो रोंनांबावलासोमोन आं साबसे दङ खालामजोब्बायसो दां ओमफ्राय मानसिफ्रानो औ दै आं गस्ला गस्लि गानग्रोनि नोंसोर रायज्लायबाय थाथ' र' गोसो थोनाया मोजां मोननाया मानो बिदिथाय नंनाय नङैनि गोसोखांबाय था आर'थि अन थेंक इउ मानियालै दिनै हले 3 घन्टा माबायावसो होगोन आं 2टायावसो होगोन आङो 2टा 3टा राइटआवसो होगोन आं ओमफ्राय मा होनदों आं बुलायनो रोङालै आं बुलायनो रोङालै मालाय मालायफोर बुलायनाय नाव आंनाव मेलेरियासो सिखारो होमबालाय देनजार गिखौ नामा नोंलाय आं जि बुलायनो होमबालाय हिनजावखौनो गिनानैसो खारग्रा जागोन ना नोङो गैयालै लावथि लाना होसोजाबाय आंनो बे
दाउखिफोरनांगोन नोङो जागोन बुजाबा रायजोफोरनो जौ दाबखा एसे थाखा होनांबासो बन मोनगोन नोङो हिनजावफोरजों बुजाबा Roti on. Thank you, thank you. Waarom is de bier aan je? Wat doe je? Tuluma dengan biya आंजों हायानो थुल' on लागाव दखानाव Sila lang na biway na na. होद आं नङालै आं एलबि होनाया नोंनिफ्राय नोंनो फन खालामनो समाय माबा सम मोनो आङो हा माबा जानांगौ दाख्लै बुनायासो बुदोंमोनलाय उनावसो थांफ्लांबाय थायो on thank you Tulo on roti on गोल हो गया क्या चले बेजा खा लो नखरा ओके
Oh. Oh. Hold on. Mohon doनबाय आं बिदि एसे अके सगायनाय गैखाया आरो नोंसिना ओमफ्राय माबा बिलाइ सिरिजोब्बाय गोथाङै दङलै जेबो नङाना गोथाङै दङ होमबालाय माथो गोथाङै दङ अबे बेनो ओमफ्राय माथो बिदि जोख्लोबना दोननाङालै बार हाबहोनांगौ नों खोबहाबना दोनबाय थाबायना नोंसोरो बेनिखायसो बिदि जाखो माखो नैबेहा बिलाइ सिरिथारजोब्बाय जेबो जायाखै बेखौ ओरै फोसाबनानै बेखौ गुदिखौ फोसाबनानै बिदि एसे नङा नांगौबा बांद्राय बिदि जोख्लोबना दोनबाय थानाङा बार फोनांनांगौ बे गुदिखौ नैबे जखाब्रा ओरै बेबो थैयाखैना थैयाखै बिफाङा गुदि माबाबो गोथां दङ बै बिलाइ गोनांखौ खेबजानांसिगोन गोथां दङ दै लुना हो खिलिफिनगोनदां थैयाखैब्रा थैथायाखै थैयाखै बिजौआ बै नैबेनिफ्राय खिलिगोनदां दै लुना हो एसे हाखौ एसे फुरुंनानै दै लुना हो खेबजानांगौनो हनै दिनैनो आहा बेखौ लिंना लायदां खेबखांबाय नोंस्रा बिहामजोआ आंनो दाख्लै खेबदों ए टिसु दंखाजोबो आंनाव एसे रानबायना बिलाइ गैयाबा जाया होनबाथाय सेसखासै औ बै बिलाइ गोनांखौ डाबल खेबजानांसिगोन बे अके हो नङा नोंजों रायज्लायाखै आं थेंकिउ अन थानायनि थाखाय नै बे दालायखौ दानस'दे बिजौआ खेबथावनाय नङानदां राननायनिसो Roti on, thank you. La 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 la.
Aroti on, thank you. On, Aroti on. On, thank you. On. Laman hulai khirai lai. आंखौ दा बुंलाय नों मा खोथाय आंखौ थेंक्स दा बुंलाय नाङाहायनो साहर बुंनांगौ बुङाबालाय बोरैथो बुंनांगौ जाखो थेंक इउ
for online. Roti on ओमफ्राय बे मा हांखोलै zaman dan hauni jin jauh unu गावनि हिनजावखौनो जारलासोलै Roti, thank you. On, thank you so much. Roti on. हमको तुमसे